जों स्रोंमं बिजाबरंनो बेलाइके खारेवै जों स्रोंलायो हाइबानो जों दिनै बुइनि दफानि स्लाय कुचुगो ख्लायै जों दिनै नुकजागिया तामनि बागै खाबांनि किसिं नरक आपनो तै वाना थाइगेरै आं नरकनि बागै अरयनो अफिसियेल इउट्यूब चैनल तुबै फाइग्या प्लिज नों दिनै अ चैनल कतालंगै टंके सब्सक्राइब ख्लायरि जादि तामनि हिनके कताल कताल जों स्रोंमं माननाय अ चैनलनि बिसिं तै परिमung एबा स्रोंमung रौनो जों जतन हामजा कुगु तामनि हिनके सिनि थिनां रौनो स्लाय मानो आबोनि बागै जों वानचोगै नायके सिनि त्रिपुरा हास्ते नो तैयै बेलाय नो वाना मासिंसा त्रिपुरा ट्राइबेल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों खबिचेरि नायके गोबां कुक थायो न ककब्रुक बिजाबनो फोरोंजागिया जों सावै मानो एडिसि एरियानि बिसिंगो स्रोंनाय हिंके तिप्रासा तै फोरोंनाय हिंके बुनि बसंनि बाहायके सिनि ककब्रुक बिजाब रौनो जों मा परिनाय आबोनि बागै बेलायके चेरि नायथाय दं गोबां मा बिजाब रौनो जों स्रोंलायै लेंप्रालाय दंलायो ताबुक बांला बिजाब रौनो खापांनि किसिं नोंवाइसो वानचुगै देनाय बांला बिजाबनो जों स्रोंगै बोसोर जरते कुचुगो कावैमान ताबुक बुनि हाव नाहारि नायके नागालैंड मिजोराम मणिपुर आ थाइरगो जतबो बिजाब परिवै आसिके कुचुगो काखा खापांनि किसिं जों बुनि दफावो इंलिश बिजाब रौनो स्रोंगै रुंबेराम कुचुग रौगो कावै गोबां मा हास्ते रौगो सापांनि सेबक ख्लायतों रौग जों नंगो फाइदिके सिनि बोसाबोदै हिनजागै तंनाय रौगनो बोसों इंलिश नो काइचंबै फोरोंगाना हाइके तिप्रा सरंनि थिनांनि मुनागजाक जाति सालसा पहरंगै बाचानाय आबोनि बागै गोबांको बांला बिजाब रौगनो काइचंबै स्रों तंनाय रौगनो आनि काइसा नकैमुं इंलिश बिजाब रौगनो जों खारेवै जों स्रोंथाय दंगो तामनि हिनके इंलिश बिजाबनो जों स्रोंगा हिनके गोबां मा हास्ते वसिनि दफारौगबो हापांनि सेबक ख्लायमानानो এবং তাদের কিন্তু বিভিন্ন কক বরকক সাতানিও আকক ঠাই থেপায়া হিংকে বেলাইকি জানাই আবংখা বাংলা বিজাব দিনैनि बागै ভিডিও आसुकनो जतननो हामबाय।